माने बेखौ लांलाबायसो नंदों आरो ना नाइक इयार दाम मिलायोबा लांसै नै आसोलनिफ्राय बारा नङा बेसेबांबा हरगोनथाय इउटुबारफोर फैबा खम मोनो प्रमसन हरग्राखाय खमाव हरगोन जाहैदों मिलायनानै लांसै आरो ना लाइनबो थांबाय नै नोंथांमोना लांफैदो नै जार्सि मोनगोन बुट मोनगोन मा नांगौ गस्ला जार्सि इजारफोर मोनगोन नै बुटआबो दङ नाइकि पुमा निउ बेलेन्सफोरबो मोनगोन ओमफ्राय नै ओरै आनजाबो मोनगोन आरो ना औ दा बिथांनाव एसे सोंसां नै मानिफ्राय मोनगोन एसे खिथाहरदो दे प्रिमियाम क्वालिटि औ 4200 जायो जों फाननाया ओमफ्राय बेयाव गिफ्ट सेटगार्ड फैजाजोबो बे प्रिमियाम ओमफ्राय ओरै नायदो मास्टार्स कपि दं बै बेबि पिंक दं पिंक कालारा बे 3800 फैगोन बेयाव जेबो गिफ्ट गैया बै मिजुनो दं मिजुनुआ 3300 बै हाई एंकेल इयारजों बे 3800 नैबे बाय फारसे 16 प्रिमियाम बेबो 4000 फैगोन बै मेंग' बेबो 4000 फैगोन नैबे एडिडास प्रेडिटरा बियो ग्रीन रेड मोनब्रै कालारनि दङ बियो गुफुर पिंक कालार दं पिंक कालारा 4000 फैगोन बाखिनि बिसोरो 3800 फैगोन A50 सोंबाय थायो A50आ साइसानो गैला A50 गानग्रा बिराद दं A50आ 3600 आव मोनो खिन्थु क्वालिटियानो बियो मोजां ओमफ्राय साइसआ एभेलेबेल गैया कालारा मेरला दं मोनसेल'सै दा लास्ट अफार जोबनायनि जोब्बाय दे एसे लकेसनखौ खिथाहरदो आरो ना लकेसना जोंना चिराङाव ओमफ्राय चिराङाव फैबाथाय आंनो नोङो एकदम काजलगाव सिफुं हटेल सेरावखा जागायाव आरो दा लोखि फुजा जागासिनो एकदम मेन गेटनि अपोजिटआव फैनानै लांफैदो नोंथांमोना लांफैदो अफाराथ' जोबलायबाय फुजानि नामाव मोनसे फिसा फिसा गिफ्ट दं आंना अफार जोब्बाय खिन्थु आं एसे खमाव लांगोन आरो अफार जोब्बाय रेडि जानानै दं पार्सेलबो हरो ना नोंथांमोना जेनेबा गोजाननिया नै बिथांनिफ्राय पार्सेलबो खालामना हरो आरो ना डिब्रुगड़ मोनसे धेमाजि मोनसे जाहैदों पाठशाला दं औ पाठशाला पेक खालामगासिनो दासो दे होमबा बे बिथाङानो केसियारा गासिबो माबाखौ नायजोबो नेमा एसे खिथाहरदो दे आंना हादुर बसुमतारी ना गोसोआव ला औ दे एसेनोसै होमबा फैलायदो बयबो बेखौ लासिगोन आरो आं पेकिं खालामबाय बिथाङा एबारैनोथ' जोखावजोबसिगोन नङा नेट मावसिगोन नायनोसै हागोन ना हाया नेट मावहोजोबदो औ जननि दखाननिफ्राय बुटआ नै ओमफ्राय ओरै लोखि फुजा जायो बेयाव दा जों थांसै लाखांबाय थ' लोगोफोर आं दा बुटखौहाय लानानै फैबाय नाइकिखौनो लाबोबाय आङो दा नोंथांमोन आं खिन्थागासिनो दिनै मा हरफादों जना आरो प्राइसआ जादों 3600 लादों आरो नै नाइक इयारखौनो लाबोबाय आं गाइस मुजा मोनसे बिना लाबोफादों मुजा मोनसे ओमफ्राय जोंहा स्लेक्स पेन मोनसे हरफादों नै बेखिनियानो आरो गाइस दिनैनि भिडिअ'आवहाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय एबार कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थानो नाजासिगोन नोंथांमोननि गेजेरावहाय होमबा लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ फर वाचिं गाइस बाय बाय